हिन्जावा माब्लाबा समाव फंनैसो बुङोब्ला बेयावनो दावराव दावसि जायो, नांलाय खमलाय जायो, बुलाय सुलाय जायो, बेबायदिबो दं आरोना। बेफोरबायदिखौनो कन्ट्रल खालामनो हायैयाव खायसे खायसे हिन्जावफोरा खारो। नाथाय बेफोरखौ बिजिरनो थाखाय जोंनि समाजाव मानसि गैया। हिन्जावफोरखौल' बांसिन गाज्रि नोजोरजों नायो। दङ बेबायदि प्रब्लेमजों हिन्जावफोरा न'खर गारै गारै खारनाय। नाथाय बे नङा जे नोङो बे फिसायखौ गारनानै डाइरेक्ट गुबुन हौवा लानानै संसार जागोन, अनज्लायनानै बेजों देखायगोन, बेबायदि नङा। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना दायो ससियेल मिडियायाव बर'नि मुंदांखा कमेडि खालामग्रा आरो कमेडिनि गेजेरजों मटिभेसन होग्रा रसमा ब्रह्म सिस्टार बिथांखौ गोमानानै दं होननानै बुंदों आरो लोगोसे मिडियाफोरावबो गोमानाय होननानै फोसावनायखौ नुनो मोन्दों। थ' दायो बिथाङा थारैनो गोमादोंसोना ना सोरजोंबा ओंखारदों, बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां दावराव जागासिनो दङ आरो सोरबा बुंदों आरोना, सोरबा बेखौ बुंदों आरो गुबुनजों थांबाय होननानै। थ' दायो बिथांनि न'खरनिफ्राय बा बिथांनिफ्राय दासिमबो क्लियारिफिकेसन मोननाय जायाखै। थारैनो बिथाङा गोमादोंसोना ना सोरजोंबासो खारदों, बेखौ थारैनो मोनथिनाय जायाखै। थ' दायो बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां मानसिफ्रानो माबा माबि बुंगासिनो आरो फोसावगासिनो, जेराव बिथाङा गुबुनजों खारबाय होननानै। नाथाय दासिम बिथांनिफ्राय जेबो खौरां मोननाय जायाखै। थ' बिनि सायाव गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों। थ' दायो बिथांनि सायाव आदा रितुन खाख्लारियाबो फंनैसो बाथ्रा बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। सोरबा हौवाजों खारदों ना हारसिं खारदों ना बहा खारदों, जायखिजाया बियो न'निफ्राय गोमानानै दङ। बिनिफ्राय बेयाव माखासे साननांगौ बाथ्रा दङ। किसुमान पस्टआव बुंदों हौवाया सानफ्रोमबो बुबाय थायोमोन जौ लोंनानै, आरो हौवाया गोबां जौ लोङो, बे मोनसे। बेनिफ्राय मोनसेया जाबाय नैबे जाय फटक होदों नैबे सेंग्राजों खारदों होननानै बुंदों। दा बबे मोनसेया सैथो आरो मा, बेखौ जों हमना मोनाखै। जानो हागौ बै सेंग्राजोंनो खारदोंबो जानो हागौ, आरो जानो हागौ हौवाया बुबाय थानायनि थाखाय बा रायनायनि थाखाय, जौ लोंबाय थानायनि थाखाय साइड जानानै बा खारखोमानानै दङबो जानोबो हागौ। दा जेखि जादोला आं मोनसे पइन्टखौसो हमहरबाय जे रसमाया 26 बोसोर जाबाय, 26 बोसोर, आरो बेहा फिसाजोबो सासे दङ बायदि मोनदों आङो, खमसे खम 8-10 बोसोरसो जानाय। बुंनो थाङोब्ला रसमाया उन्दैयावनो हाबा जानाय होनना बुंनांसिगोन। उन्दैयावनो हाबा जानाय। बे रसमाया खारनायजों लोगोसेनो बेखौनो सरजाबफानानै आं दिनै बेखौनो बुंनो इच्ছা खालामबाय। सोरबाया गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो खारो, आरो सोरबाया गोसोनि दुखुखौ हमथानो हायियाव खारो, आरो सोरबाया लोगोसेनो जास्ट ओरैनो जेबो प्लानिं गैया, जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय खारो। दा रसमाया बबे मोनसे दुखुखौ लानानै बा बबे मोनसे पइन्टखौ लानानै खारखो, जोंहा बेयाव बुंनो हानाय राइट पइन्ट गैया, फिक्स पइन्ट गैया दायो। खिन्थु मानसिफोरनि जिथु पस्ट होबाय थादों, बेखौ नायोब्ला गमामायै गुबुन हौवाजोंनो खारदों, बेखौ रोखाहै नुहुरो। नाथाय जोङो गुबुन हौवाजों खारदों होननानैबो आसि थुनानैबो जों दायो बुंनो हाया। मानोना रावबो न'निफ्रायबो क्लियारिफिकेसन होआखै। दाहालागै 8 दिन जाबाय, मानोना 8 तारिखनिफ्रायनो गैया ना, 8 तारिखनिफ्रायनो गैया। अब्लाथ' नै गोबावानो जाबाय गोमानाया। मानो होआखैमोन ससियेल मिडियायाव एक्सुवेलि गोमानायखौ, बहा थांदों बहा थाङाखै, दिनैसिम 8 दिन जाबाय। दा मानसिफोरनि जिथु खारनायनि जाहोन, जेरैहाय गोसोनि दुखुखौ हमथानो हायै, गोरबोनि बा गोसोनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय, आरो जेबो थांखि गैयालासेनो गोदाव सोराव खारलाबायनाय, बेबायदि थायो नालाय। दा रसमा, नों बबे मोनसे जाहोनाव खारखो, बबे मोनसे जाहोनाव खारखो? दा नैबे खारनायनि खोथायाव नोंबो दायो उन्दै नंलिया, 26 बोसोर जाबाय, आरो नों साननो हानाय बोलोआ नोंनि जिबनाव फैबाय। आरो सासे हिन्जाव मानसिया हाबा जानाय लोगो लोगो न'खर गानानै सोलिनो गोनां जानाय बा सोलिनाय, बे मोनसे मेन्टेलिटिया मानसिनियाव फैयो। आरो ससियेल मिडियायाव गोबां नुखाबाय
दावराव दावसि खारनायखौहाय माबायदिहै दावराव दावसि जायो नोंथ' अलरेडि फेमास खामोन दा आरो बांसिन फेमास जाबावगोन दा जिखि जादोला मानो जों जुदि गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोनो जुदि खारदोंब्ला हास्थायनाय लुबैनाय आद्रा थानायफोरखौ जाफुंहोनो जुदि खारदोंब्ला बेबो नोंनि थाखाय माइनास पइन्ट जुदि नोङो गोरबोनि दुखुखौहाय जेरावहाय हौवाया सानफ्रोमबो बुबाय थायोमोन होननानै पस्ट होदों बेयो सैथोब्ला बिनि थाखाय नोङो दुखु मोननानै खारदोंब्ला बेबो नोंनि माइनास पइन्ट आरो जुदि नोङो ओरैनो गोदाव सोराव खारलाबायदोंबा बेबो नोंनि माइनास पइन्ट बेयाव मोनसेबो प्लास पइन्ट गैया दानिया आं बुंनोसै जेरावहाय नोङो गावनि लुबैनाय हास्थायनाय बिनि थाखाय जुदि नोङो खारदोंब्ला हास्थायनाय लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय नों खारदोंब्ला बे हास्थायनाय लुबैनायखौ नोङो खारनायनि गेजेरजों मालाबाबो नोङो जाफुंहोनो हाया मानोना नोंनि हास्थायनाया आलादाब्ला बे हास्थायनायाव आलादा रोखोमनि हास्थायनाय थागोन सोरबा सिगां गोसो थोलायनायखौ मोननो थाखाय हास्थायनाय सोरबा लाइफआव साक्सेस जानो थाखाय लुबैनायखौ हास्थायनाय बे मोननैनि गेजेराव जुदि सोरबा गोदान हौवाखौ मोननो लुबैनानै हास्थायनानै जुदि खारदोंब्ला दिनैसो नोङो मोनगोन मोजाङै नाथाय फैबाय थानाय समाव नोङो बे माइनासखा नोंनि जिबनाव न'खराव बे सान्थि फैखानाय नङा बे 100% आरो जुदि नोङो गोरबोनि दुखुखौ सहायनो हायियाव जुदि नोङो खारदोंब्ला दुखु मोननानै खारदोंब्ला बेबो नोंनि माइनास पइन्ट मानोना गोसो थोलायनानैसो हाबा जाखादों बायदि मोनदों आं गोसो थोलायनानै जुदि हाबा जादोंब्ला लालायगोन सौसिलांगोन दुखु खस्थ'खौ होनानै लादोंब्ला हाबा जाबायब्ला बे दुखु खस्थ'खौ आरो मोजां खालामनायखौ मावनांगौआ थैजासिम नोंनि बिबानमोन मानोना नोङो रायजोजों समायखिरा लानानै नों हाबा जाखाबायमोन बेनिखायनो बे बिबाना नोंनियाव दंमोन आरो बेखौ नोङो जाफुंहोनांगौमोन आरो जेबो थांखि गैयालासिनो ओरैनो आजां गाजां खारदोंबाथ' आरो माथो होनना बुंबावनो जेबो बुंनांगौ बाथ्रायानो गैला